मन्टु गयारी बिथां चेयारमेना दिनैसिम खायसे मानसिनि आंनि मिन्थिनायाव मीना बर' बिथांनि फैसाखौबो सोनो नागिराखै। रड सिमेन्ट खावनानै लाबोदों, आंखौ सिखाव साजायदों बिथां मन्टु गयारिया। रहिला ब्रह्मखौ दाबि धमखि होनानै निउसाव बुंहोदों होनदों बिथाङा, बेफोरबो मिसा। रहिला ब्रह्मनि न'खौ स्टप खालामनो नागिरदों होननानै बिथाङा बुंदों खौरां बिजोंनि गेजेरजों, बेयो नंखाय। जोंनि जफादं VCDCनि मासिगिरि बिथां मन्टु गयारिया आंनि सायाव जिखिनि मैया एलिगेसन लाबोबाय, रहिला ब्रह्म बिथांजोनि न'खौ लानानै मन्टु गयारी बिथाङा आंनि सायाव जिखिनि एलिगेसन लाबोदों बेयो टटेलि नंखाय। बिथाङा बुंदों, आंखौ गिबियावनो मा बुंदों बियो, रहिला ब्रह्मनि न'खौ स्टप खालामनो नागिरदों होननानै बिथाङा बुंदों खौरां बिजोंनि गेजेरजों, बेयो नंखाय। बेखौ बिथाङा नंखाय बानायनानै बुंदों। बिथाङा जुदि नंखाय बाथ्राखौ बानायनानै बुंबाय थानायखौ आं बे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरनाय जायोदि आङो थांनाय थारिखखौ मोजां गोसोआव गैया, एकाउन्टेन्ट बिथांजो, ब्लगनि एकाउन्टेन्ट बिथांजो सावरायनाय आंहा मबाइलाव रेकर्डिं दङ। बे रेकर्डिंखौ आं बुंहरदों, बे मैदेर गाथारजानाय फिसाय गैयै रहिला ब्रह्मनि न'खौ बिथांमोना लिन्टारखौ थसेल' होदों होननानै आङो बेहाय बिथांनो बुंहरदोंमोन। बुंहरनायनि उनाव बिथाङा बुंहरदों, बिथांमोना आगोलनिफ्रायनो बे रहिला ब्रह्मनि न'खौ मानो बेफोरबायदि गाज्रि खालामनो नागिरबाय थादों होननानै बिथां एकाउन्टेन्ट समिन देउरि बिथाङा आंनो फनजों बुंहरदों। आरो लोगोसेनो बिथाङा बुंबावदों, रहिला ब्रह्मनि न'खौ रायजोनि जेबो गनायथि लायालासिनो रायजोनि जेबो गनायथि लायालासिनो बिथां चेयारमेननो, मन्टु गयारी बिथां चेयारमेननो मा होनना बुङो, रायजोनि NOC-खौ आं हारसिङै सरमेश्वर ब्रह्म बिथां आङो हरदों होननानै बिथां मन्टु गयारी बिथाङा एलिगेसन लाबोदों आंनि सायाव। बेयो नंखाय, बेबो नंखाय। रायजोनाव सोंनो हायो, जों रायजोनाव मिटिं खालामनानै बुंदों रहिला ब्रह्मनि न'आ अलरेडि मैदेर गाथार जानायनि नामाव फैसा मोननायजों रुम मोननैनि न' लुदों रायजोफोर, बेनिफ्राय बिथांजोनि नामाव आरो सरकारि हाइवे PMGY न' फैबावदों। बेखौ रायजोफोरा बिथांनो होनो ना होआ, आरो होआब्लाबो बे न'खौ रावबो बेनिफिसारिया मोना होननानै बुंनाय लेखा रायजोआ बिथांजोनो गनायथि होनानै NOC हरनाय जायो। आरो लोगोसेनो बुंबावदों बियो, आंनि सायाव एलिगेसन लाबावदों, रड सिमेन्ट खावनानै लाबोदों, आंखौ सिखाव साजायदों बिथां मन्टु गयारिया। बेनि सायावबो आं धिक्कार होनो सानो बिथांखौ। बिथांनि रड सिमेन्टखौ बिथाङा होनदों सिमेन्टखौ 2.5 बेग सिमेन्ट खावना लाबोदों, रड 15 केजि खावनानै लाबोदों, बिदि बुंदों बिथाङा, बिथां मन्टु गयारिया। बिथां मन्टु गयारिया आंखौ बिदि बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ, नंखाय बाथ्रा फोसावनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। आङो अन रेकर्ड हरिहर दास मिस्ट्रि, बे रहिला ब्रह्मनि न'खौ जाय मावदों हरिहर दास, बिथांनाव आं फन जुगे सोंहरदोंमोन। आं बुंहरदो, भागिना মই এই जिखिनि आधा बेग सिमेन्ट আছে এই सिमेन्टটো आनबा पारिम नेকি ओरै होननानै सोंहरनायाव बे होनहरदों, निबा पारबो मामा, মই पाছত किबा करिम काम करलि आनि दिम ओरै होननानै आं बुंहरदों। बेनिफ्राय बे बाथ्रायाबो बिथांनि जिखिनि बुंदों रड सिमेन्ट खावना लाबोनाय, बे बाथ्रायाबो नंखाय। आरो आंनाव बे हरिहर दासजों रायज्लायनाय भिडिअ जिथु कल रेकर्ड, बे रेकर्डआबो आंनियाव दङ दाबो, आं प्रुफ दिन्थिनो हायो। बेखिनियानो। बेनिफ्राय बेवहाय बुंदों इस्टिमेटआव रड गैया बुंनायनि सायाव खेंफोरथि। इस्टिमेटआव मानो रड गैया? बिथां इन्जिनियार, न' नायगिरि बिथां इन्जिनियार हिरण्मय दास नामा, बिथांनि नामखौ आङो
कमप्लिटलि मिन्थिगौल' खिन्थु बिनि टाइटेलखौ मोजाङै मिन्थिया। हिरनमयआ बुंदों आंनो आङो बिथांजोनि न'खौ रहिला ब्रह्मनि न'खौ साफायनानै बिथां हिरनमयनो ब्लकनि जिथु इन्जिनियार बे इन्जिनियारनो आङो न' नायगिरि बिथाङा बे इन्जिनियारनो आङो साफायनानै थसेल' रड होनायखौ साफायनानै मिस्ट्रिफोरखौ थिखांहोनानै साफायनानै आङो बिथां माबानो इन्जिनियारनो आङो वाट्सएपआव हरो। बिनि सिगां आं खिन्थु रायलायग्रोयो, प्रथम रायलायग्रोयो आं भिडिअ'जों, कल रेकर्ड दङ भिडिअ'जों रायलायनाय। भिडिअ'आ बुंबाय आंखौ बे हिरनमयनो हर, इन्जिनियारनो हरनानै बुंहर, बिथांनो बुंहर होननानै दिनैयो माबाया भिडिअ' बिथाङा आंखौ खावलायहरदों। बिथाङा बुंनायनि उनाव आं बिथांनो बुंहरदों हिरनमयनो इन्जिनियारनो बुंनायनि उनाव इन्जिनियारा आंनो वाट्सएपआव दाबो लाइभ प्रुफ होनो हायो आङो। आंनि वाट्सएपआव दङ सारिदाल लागेबो बले कय दियक होननानै दिनैयो हिरनमय बिथाङा आंनो फोरमायहरदों, वाट्सएपआव दाबो दङ, लिरनानै हरदों। आरो रहिला ब्रह्मखौ दाबि धमखि होनानै निउसाव बुंहोदों होनदों बिथाङा, बेफोरबो मिसा। रहिला ब्रह्मआ निजेनि न'नि मोजांनि थाखाय गावो बिथांजोआ आंखौ मा राहा होनो हायो नों सलुसन खालामना हो होनना बुंनायनि बेलायाव आं बुंबाय होमबालाय जोंहा निउस मिडिया दङ खाथियावनो, बिथां फंबायखौ आं लेंहरना होनि होननानै बिथांजोखौ बुंबाय। बुंनायनि उनाव आं नोंथांखौ बा निउस मिडियाखौ लेंहरनानै होबाय। बेवहाय आंहा मा दाय जाखो? बिथांजोआ जि ब्लकनि जिखिनि इन्जिनियार हिरनमय, बे हिरनमयनि जिखिनि बुंनाय बाथ्रा, आंनिफ्राय जिखिनि वाट्सएपआव हरनाय बाथ्राखौ बिथां मिस्ट्रिफोराबो मिन्थिगौ, बिथांमोना मिस्ट्रिया मिन्थिगौ। मिन्थिनायनि थाखायनो ओमफ्राय रहिला ब्रह्म बिथांजोआबो मिन्थिगौ बे रडआ, लिन्टारनि रडआ थब्रै जानांगौ होननानै बिथां इन्जिनियारा आंनो वाट्सएपआव लिरनानै हरदों, दाबो दङ। बेनि उनाव बे थांबाय। न' मोननायखौ मोनगा होनो नागिरदों बुंनायनि सायाव खेंफोरथि। न' मोननायखौ मोनगा होनो सोर नागिरदों फालाय? मन्टु गयारि बिथां चेयारमेना ना सरमेश्वर ब्रह्म बिथां? मन्टु गयारि बिथां चेयारमेना दिनैसिम खायसे मानसिनि आंनि मिन्थिनायाव मिना बर' बिथांनि फैसाखौबो सोनो नागिराखै। आं ब्लगाव बिथां मिना बर'आ पलासियाव साहा दखान होयो, फिसाला रातुल बर' बिथाङा मालाबा थांगोन होनना बुंदों आंनि सिगाङाव मैया दाख्लै। बिथाङा सोना होआखै फैसाखौ, बिथाङा बुहुद इदिनो मायबा मायबि खालामनानै दोनबाय थादों। बे मोनसे बिनिफ्राय एकाउन्टेन्ट बिथांजों सावरायखानाय जादों बे रहिला ब्रह्मनि न'खौ जि बारे मानो बेफोरबायदि खालामदों होननाय बाथ्रायाबो दिनै आंनियाव बिथां देउरिनि रेकर्डिंआ आंनि मबाइलाव दाबो दङ। आरो लोगोसेनो बिथाङा मा होनबावदों, फनजों बिथांखौ धमकि होदों होनना बुंदों। बिथांखौ आसलथे धमकि होआखै, बिथाङा रहिला ब्रह्मनि न'आव फैनानै आंखौ मा बुंदों? बे रहिला ब्रह्मनि न'आव फैनानै मा बुंबाय आंखौ? नोंनि न'खौ सरमेश्वरा दाननो जुजिबाय थादों आरो बिराद न' मावनायाव बिराद डिस्टार्ब होबाय थादों ओरै होननानै बे बाथ्राखौ बुंदों। बेनि उनाव आं बिथां मन्टु गयारिखौ, चेयारमेन, जोंनि जफादंनि चेयारमेन बिथां मन्टु गयारिखौ आं बुंबाय, आं प्रथम बुंहरदो, ओइ चेयारमेन बाबु नों बबाव दंलै होनना बुंदो। बियो बुंदो आं फिल्डआव। आदसा, माथो आं रहिला ब्रह्मनि न'खौ दाननायदोनोलै। बिथाङा बुंबाय, नङा आं इदि बुङाखै ओरै होननानै, डिस्टार्बसो होबाय थादों ओरै होनना बुंदों। नोंखौ मा डिस्टार्ब होदो ओरै होनना बुंदों आं। मानो डिस्टार्ब होआखै नोङो? मानो इन्जिनियारनो जनायदो आरो मानो भिडिअनो जनायदो? मानो कमप्लेन लाबोबाय थादों आंनि सायाव? थिग बेफोरबायदि बहुद बाथ्रा बुंबाय बियो आंखौ, गाज्रि भाषाबो बुंदों बियो फंसे। बेनिफ्राय आं बुंदों, चेयारमेननि खुगाया बिदि जायो नामा होननानै आं बेखौ प्रश्न खालामदों। आरो बिनि उनाव आंबो बेखौ गाज्रियै बुंफिनदों। आरो बेयो जिथु आंखौ गाज्रि सोदोब बाहायनायाव आंबो बिथांखौ धमकि होआखै आङो, खिन्थु आं बिथांखौ गाज्रि बेबहार खालामफिनदों। बिथाङा जेरै जेरै बेबहार खालामदों आंबो बेफोरबायदिनो बेबहार खालामफिनदों। नाथाय आं बे धमकि होआखै, बेखिनियानो। आरो बिथाङा बुंदों धमकि होदो, नाथाय आं धमकि होआखै। आरो आं धमकि होनो लागा मा दं? जोंनि
सोरबाया धमकी होदों गोदो होदों माइबाया होदों बेखौथ' जों बुंनो लागा गैया थिग बेफोरबायदि बेखौ बिथाङा आंखौ गाज्रि बुंनायनि सायाव आं दिनै खेंफोरथि होबाय बेनि बिथां मन्टु गयारिया मानो बारे बारे बेफोरबायदि खायसे न'आव दिनैसिम रड गैया माने नोंथांमोना नागिरहैनो हायो सुभाष रामसियारि आनन्दपुरनि सुभाष रामसियारिनि न'आवबो बिथांमोना लिन्टार होआखै बिथांमोना लानाय बिथांमोना आं मिन्थिनायाव धनेस्वर बर' बेन्सिमारिनि बिथाङा लादो न'खौ बिथांजों सोरबा सासे लोगो दं होननानै दाख्लैयो सुभाष रामसियारि बिथाङा आंनो फनाव बुंदों बिथाङा जुदि लिन्टारावनो जुदि इस्टिमेटआवनो रड गैयामोनब्ला बिथां हिरनमय इन्जिनियार न' नायगिरि इन्जिनियार बिथाङा मानो सारिदाल दिबा दियक होननानै आंनो वाट्सएपआव जनाय हरखो बेयो आंनि सोंनायनि फिननाय बिथां मन्टु गयारि चेयारमेन बिथांनिफ्राय नांगौ आंनो सिमेन्टखौ खावना लांदो होननानै बुंदो मा बुङो सिमेन्टखौथ' खावाखै ओमफ्राय सोंनासो लांदों आंनिफ्राय ओमफ्रायथ' गथा जागोन होननानैसो बेखौ बुंदोंमोन ना ओमफ्राय आं लाना थांसै बिदिबा आरो होनना बुंबाय बेसेबांसो लांदो आधा बेगल'सो बेगसे नङा आधा बेगसोल'सो होमबाबो आद्रासो आरो होमबाबो मिस्ट्रिफोरानो बाहायखाजोबनाय ओमफ्रायथ' खुलिखायाखै ओमफ्रायथ' दिहुनखायाखैबो ना खावाखै आरो रड लांदों होनदों रडखौबो लाङाखै न'आवनो दंगासिनो रडआबो मानो लांनो गोनां रडखौलाय लाङाखै आंथ' बिदि माबायाखैना हराना मानो हरनो आंथ' बिदि जानला मोनला रडखौथ' आं दांनो होआना आंनिनो निजिनि बुस्थु आं मानो दांनो होनो चेयारमेना बुंदो जे सरमेन ब्रह्मआ सिमेन्टखौ खावना लांदो होननानै बुङाखै माबा लाङाखै सिमेन्ट लांनायनि बाथ्राखौ खावदों होननायखौ बेलेगसो जागोन लागेबा